juga sakri mau tuh बोरायासो साख्रि मावदों बोराया हरबासो आं मोनजायोना मादारसो दखौ मा खालायगोन दोननाय बाथाना नैबे सिगाङाव होनाय कल रेकर्डिंखौ नोंथांमोना निश्चय खोनानानै किसुमाना गोबाङानो बुजिखाबाय आरो गोबाङानो बुजियाखै जानांगौ बा किसुमाना खोनाखाबायबो जानांगौ किसुमाना खोनायाखैबो जानांगौ जायफोरा खोनानो मोनखांबाय बिथांमोना बुजिखाबाय आरो जायफोर खोनानो मोनाखै बिथांमोना बुजिनो हायाखै निश्चय नोंथांमोना बुजिनो थांगासिनो दङ आरो बुजिनानै मोनगोन नोंथांमोना जाहाथे ए टु जेड भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला फारसेनिफ्राय फारि फारि मिथिगोन मानोना आं सिगाङाव फोरमायनो नागिरदों एसेबाबो आङो हमदांनो हादों दा बिनि जेबो डिटेल्सलि गैया नाथाय कल रेकर्डिंआ बेहा भाइरेल जागासिनो दङ मानोना बियो गाव बिब' सोमोन्दो लानानै जायजोंनो मोजोंनो बिब' सोमोन्दो लानानै बियो माने साख्रि मावलायनाय मानसियानो गुबुनाव एक्सिडेन्ट जादों माबा मोनसे जादों होननानै फैसा दाहार बिहरदों दा फैसा दाहार बिहरनायाव जाय मानसिनाव फैसाया दङ अर्थात बिनि बिब'नाव दङब्लासो बे हरनो हागोन नंगौना नङा दा बै बिब'नाबो फिसाया साख्रि मावो दा बिब'आ बारे बारे खावलायहरदोंमोन बेस्रा आंनि फिसाया बोरायासो साख्रि मावो आंथ' मावाना बोराया फैसाखौ हरबासो आं नोंनो हरनो हागोन बेफोरबायदि फोरमायहरदों अब्ला बियो माने रागा जोङो गोबां रागानि गेजेरजों बे बायदिसिना नानांथा मोजां गाज्रि बाथ्रा बुंहरबाय खोनासावथावै रावफोर बाहायहरदों बेजों लोगोसे उल्थासो बियो माने जायनाव फैसा दाहार बिहरदों बे मानसिखौसो बियो केस होनो ओंखारलायबावदों मानोना हमनानै ला दा फर एग्जाम्पल खोथायाव नोंथांमोना आंनाव फैसा दाहार बिहरथ'बाय आं हरनो हायिनि नोंथांमोना आंखौसो केस होनो नागिरलायबावो थिग बेबायदि जादों आरोखि बिनिया दा बियो सोर बहानि एथ'ग्राब माने दुथां मा सानदों बिथाङा गावखौनो बेफोरबायदि खालामनानै बहाबा खनायाव एब्रेनानै थाखुमानो हागोन सानदों नामा मैया दाख्लैसो बेफोरबायदिनो बेमारिफोरनिफ्राय थाखा फैसा थगायनानै बिहरनाय फ्रड खालामनाय नैबे बिथांखौ हमनानै माबायदि साजा होदों नोंथाङा खोनादोंना खोनायाखै थ' आङो रिकुवेस्ट खालामो नोंथाङा बेफोरबायदि जुदि नंखाय खामानिनि थाखाय रां देख्ल'नो सानदोंब्ला गोजान जानाया मोजां जाय हक नोंथाङा जोंनिनो बर' मानसि बेखायनो नोङो बर'नाव बेफोरबायदि खालामनाया जोबोद गोरोन्थि आरो गुबुनखौबो गुबुन दस्रा जाथिखौबाबो दा खालाम मानोना नोंथाङा सानसे बेफोरबायदि खालामबा फासिनो गोनां जागोन दा नोंथांमोना जोबजासिम नुयोब्ला निस्सय बा खोनासंजोबोब्ला कल रेकर्डिंखौ बुजिनो हागोन एबा मिथि मोनगोन बिराद माने असलि बाहायथावै बाथ्राफोरखौ बाहायदों बिथाङा खोनासंथावै रावफोरखौ बाहायदों लोगोसे थाखा दाहार बिथ'नायनि रावा बेफोरबायदि जानाङा दाद्रि धमकि होनानै राव बिथ'योब्ला सोरबा मोनगोन नामा रावबो मोना नोंथांमोना साननानै नायदो आरो कमेन्ट सेक्सनखौ नोंथांमोना जोबथारनायाव कमेन्टखौ हरबानो जाबाय नोंथांमोननिबा मा खालामनाया मोजां बेफोरबायदि मानसिखौ दा आङो रिकुवेस्ट खालामो मोनफ्रोमबो जोंनि बर' जाथिनि मानसिफ्रा बे रावखौ हमनो हायोब्ला आरो बिथाङा मा बुंबावदों क'क्राझारनि सोरबा फरमेला नामा बिथांजोनि गामिनि मानसिबावनो बा बिथांनि न'खरनि मानसिबावबा सिनायो आरोखि नङा होमबा दा क'क्राझारनिनो होननानै बुंना लादों बिथाङा दा आङो क'क्राझार एरियानि मानसिफोरखौ खावलायहरो जे नोंथांमोना जुदि बेफोरबायदि मानसिखौ मोनोब्ला गोख्रों एक्सन लानाया मोजां जागोन आरो जोंनि बर' फरायसा आफाद XNDP नि साफ्रोमबो बिथांमोन आरो लोगोसे गुबुन गुबुन आफादनि मानसिफोरखौ आङो खावलायहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना बे मानसिनि माथो साथो हमनो हादोंब्ला नोंथांमोना थाबैनो बिथांखौ हमनानै गोख्रों एक्सन लानाया मोजां आरो बै आइजोखौ अर्थात जाय आब'खौ धमकि हरदों बे आब'खौ सिनायोब्ला नोंथांमोना बे आब'नावनो बिनि डिटेल्सखौ नागिरबा मोननो हागौ नोंथांमोना दा बे आब'नि माथोखौ खोनासंनानै बुजिनानै लानो हागोन आरो बिथाङा मा सिस्टेमाव साख्रि मावलायनानै गुबुनाव बेफोरबायदि थाखा दाहार बिथ'हरनो गोनां जाखो नोंथांमोना जोबजासिम नायब्ला बुजिनानै लानो हासिगोन हेल' औ नों लं खालामनाय आं मानसिया आंनाव राजिब नङा खोनाबाय नोङो मा ओइ बेन्चद खोनाबाय नोङो मा नों आंखौ जेबायदि बुंदों दहायनिफ्राय खोनाबाय नोङो आं मा होना नोंखौ नों आंनावनो बोराय हरदों नङा नङा सोर बेबोलाय बे नंनानै हरदों आङो आरो मा बेलाय नों नोंखौ नाय आङो मोजां गाज्रि रायज्लायनो हरदों आङो मोजां गाज्रि नङा नोंखौ लं खालामनाय आंहा राजिब नङा खोनाबाय नोङो आं नोंखौ गाबोननो केस गाबोननो केस नङा नोंखौ केस गाबोननो केस नोंखौनो गाबोननो नोंखौ आङो मा खालामगोनथाय लगे लगे हमजागोनथ' नों दे नायगोन दे आङो उनाव मिथिजोबो आंखौ गासिबो खोना नोंनि भिडिअ'आ गासिबो दङ गाबोन नोंखौ मा गाबोन नोंखौ मा खालामसै नोंखौ नाय नोंखौ आङो खोनाबाय दुनियाव आंबो इसिग्राब मानि मा नङा बैखालि नोंखौ आङो गाबोन मा खालामगोन नाय नोङो दुनियाव आं बेफोरबायदि नङा होनखायो आं नङा नोंखौ बैथारला बुंदों नों गाबोन मा खालामगोन नोंखौ खोनाय नोङो नोंनि फैसा बेसेबां दङ बेखौ नाय नोङो खोनाबाय नोङो मा नोंनि फैसा बेसेबां दङ बेखौ नाय नोङो खोनाबाय मा बेसेबां फैसा
नोंनि फैसा नों हायखौ नाय नोङो खोनाबाय नोङो हा बैखालि नोङो गाबोन नाय नोङो मार्क्स सुदाय हा मादार बेन्चत नों गाबोन नाय नोङो नों आंखौ मा होनदों गाबोन नायगोन दा बुंदों आं पुलिसआव होना बुंदों नों गाबोन नाय नोङो नोंखौ आं केस बेसेंगोन ना मा गालायगोन गाबोन नाय नोङो थाहैगोन आङो आजादि थाहैगोन आं आजादि थाहैगोन मादासो बेन्चत साला नों गाबोन नाय नोङो आंखौ गाबोन नोंखौ दिननो नुखौ आंहा लांबाय जेलाव नों नुखौ गाबोन नखानाय दिननो नखानाय नुखौ आं नायबाय था नोङो मा नोंजों आं जेबो रायलायाखै नों आंखौ बोरै नोङो मा खालामनो हाखो नोङो नों आंखौ खारला होदों नामा नों आंखौ मा बुंदों हे आं नोंनि जादों ना मादों आङो ओइ मूर्ख सैमा बैथालि नों आंखौ नोङो भिखारि हा नों आंखौ मा होनदों मा होनदों आंखौ मा होनदों हा आं नोंनि जायाखै नों आंखौ बोरै बिदि रायनो हाखो नोङो नोंहा मा पावार दङ ओइ आंखौ नों गाबोन जेलाव सोनो हाया नों गाबोन नायगिरदों नोंखौ आङो खोनाबाय नोङो माबिनि दम नोंलाय बबेनि दम नोङो आं क'क्राझारनि आङो खोनाबाय नोङो क'क्राझारनि आं दाबो नागिरगोन बबे जायगानि दे बुं अके लकेसन दे हर दे हरसो आङो नाराबारिनि आङो आं दायो हाया नाराबारिनि बिमा बिफानि नाम्बार हर आंनो दे दे अके हायाबा दियार आंजोंनो मबेनि नों ओइ एबे नोंनि आब' आरो लंथ' बिदि हरदों इयो नङा नों मबेनि आं नाराबारिनि आङो नाराबारि मा जायगा लोगो हमनो दा नै ओइ नोंनि माबाया नोंनि आब'ना मा जायो आरो लंथ' बिदि हरदों इयो औ नाराबारिनि सोरखौ सिनायनो आरो सोरखौ सिनायनो मा दासो सिनाय बुंलाय नोङो नोंखौ सिनायाखै नोङो ओइ नों अबेनि मानसि नों बुंलाय आं क'क्राझारनि ओइ क'क्राझार अबेनि नों बुंलाय सैमा नों अबेनि बुंलाय क'क्राझारनि नाराबारिनि हेलौ इदि खोना नाराबारिनि नङा अबखौ बुं नोङो खोरोमथलाव फैलाय खोरोमथलाव फैलाय थिग दङ आं थागासिनो दङ आं मानसि हागासिनो दङ नों थाबैनो था थानाया नों दिगदार दङ नोङो मादार बेन्चत साला नाराबारियाव थानांगौ ओइ सैमा नोङो अबाव दं बेखौ बुंग्रो आरे नाराबारियाव थानांगौ नामा नाराबारियाव थानांगौ आरो ओइ नाराबारि नङा नों अबाव दं नाराबारियाव थानांगौ नामा दा नै ओइ बेन्चत अबाव दं बुंग्रो बेखौ बुंग्रो मा नाम नोंनि दे नामखौ खिन्थालाय दे नोंनि नामखौ खिन्थालाय दे लोगो हमलाय नाराबारियाव दाने हेलौ एसे खोना दानो नाराबारियाव लोगो हमलाय ओइ मा दासो बेन्चत नों एसे खोना ओइ नाराबारियाव लोगो हमलाय आंखौ नों बबेनिलै आंखौसो आवलायदों नों आंखौसो आवलायदों नामा नोङो दानो लोगो हमनो हेलौ औ हेलौ इरि हेलौ औ बुं दे मा बुङो नोङो हा आं मावा दे नों बबे नोंखौ आं दानो हमनानै बुज्रिगोन नोंखौ आङो आयै नों गिबायलै नों दा लोगो हमनो दा नै लोगो हमनांगौ हेल' औ आं मा होनो बेखौ माबा खालायथाबनो औ बेखौनोथ' आङो र' 4:30 होनदों दा 4:30 नेनो हाया आङो खोनाबाय नोङो हाबा अबावथ' हरनांगौ आंलाय होनबालाय नों अबे रावनो नोंनि खोथा होयो एखनबा बिदि खालामा नोङो आयु नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जेखन नोंनि मालाबा नोंनि बुरियानि मा मोनसे जाबाथाय एबारसिबा नोङो हराव थाबा थागोन नामा आङो आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो बुंबाय था नोङो आंखौ बेखौ मा सोंदों आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार गसाइगावनि बाजार खिथा नोङो हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसोर सहाय बिदों आब' होननानै मा केस मा गसाइगावनि मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलु बालु नङा आं गिलु बालुखौ जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो साख्रि मावलायलायनाया मानो बिबायदि एथ'ग्राम बिदि रागा जानांगौ खालामनांगौलाय हे साख्रि मावनानै बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होमबालाय हरदो हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो हे मा मा होनखो मा होनदों नोंनि बुरायखौ डिसमिस खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो
आंना बोराया मा मावदों आंनाबा बोराया मा मावदों मा मावदों नों जाखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बिदि खालायो नाङो आंबो जेबो खालामदों बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामनो खोनाबाय नोङो गावनि आवाज गंसे फंबाय खोनाबाय नोङो हो आंखौ बिदि खालामा नोङो मा बिदि खालामनो बुंनाय नोङो आब' जे जायगायाव आंबो नों बिब' होननानै मानिबाय दे आंबो मानिबाय नों आंहा ओरैबायदि आंहा न'खरावहाय एक्सिडेन्ट जादों गारि एक्सिडेन्ट फैसा नांथारगौ आंना सार्भार डाउन दे अके आङो बुंबाय दे होमबालाय नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो जेखन आङो साख्रि मावा आंनि बोरायासो साख्रि मावो बोराया हरब्लासो आं हरनो हागोन ना नोंबो सासे साख्रि मावनानै माब्रै बेबायदि खोथाखौ होनो हाखो सानाखै नोङो आं बोराय सोंग्रोनि मा सानाखै नोङो फासआवनो नों इमारजेन्सि खोथा होनहरबाय नालाय एखमबा समाव डिउटि गैयाना बेहाबो एखमबा समावहाय बिहरबानो हरखायो मोनखायो आं डिउटि गैया खोमा नंदों नोंहा नों जुदि नांथारगौ होनबाय नालाय आं नोंनावहाय दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरनानै दोन दे आंहा खगाबो गैया आङो जेनेबा नोंनि खोथा होननायावसो आं दा होनबाय मानो होनबा नोंहासो जुदि जाथारदों गाराया नोंहा जादों दे नों बिहरबाय आंनाव हेल्प दे बिब' होननानै दे आंबो मानिबाय हरदे एकाउन्टआ दाथ' आं साख्रि मावा नों सासे साख्रि मावनानै नोंबो मिथिगौ बोरायासो साख्रि मावदों बोराया हरबासो आं मोनजायोना नों मा खालामनो हानो आंथ' आं नोंजों खुनु आं मा खालामाखै गाज्रि खोथाबो होनाखै जेबो होनाखै आङो आं नोंखौ जेबो गाज्रि खोथाबो होनाखै माबो होनाखै आं फंबाय होननानै मानिदों बास खोनाबाय बास नङा नोंखौ बास दरंमोन आंखौ नों एकाउन्ट बेंकआव लाजोबना होदों आंनि फिसा फंबाय थैनांगौबा नों मा जादों बेखौ नायो नोङो क'क्राझार ओनसोलाव थानो मोना नोङो जेरावबो थानो मोना नोङो खोनाबाय नोङो बेखौ नोङो साननानै नाय क'क्राझाराव थानो मोना आरो मानि मामा जाखो नोंसोरलाय क'क्राझाराव मानि मामा जाखो क'क्राझाराव गोसोनानै नाय राजिबबो सिनाया राजिब राजिब मामा मा जायगा नाराबारि नाराबारिनि ओमफ्राय मामा आब' फरमेलानि बिदानि फिसाला दं आंबो हरगासिनो नों हायोना हायो नायनि आङो खोनाबाय मानो होनब्ला आं बुजिखागौब्रा मानो होनब्ला नों हायोना आं हायो नायगोन बेखौ आङो नों केस गेलेनो हायो आं गेलेया केस गेलेया आं दलदसो थागोन आं बेबायदि केस गेलेनाय माबा गेलेनायखौ आं माबाया आङो नोंसोरो मानसि गिदिरनि खोथा ओमफ्राय खिन्थु आं केस गेलेया आङो न'खरनि जाम्बि थरनि फिसा सानै दं फिसा सानैखौ फोरोंनो टारगेट दं दा नोंसोरनो बुंहरदों जेनेबा दे हेल्प होलायनांगौ बर'जों बर' होनदों नों जेनेबा दे नोंहा नांगौ दे बिहरबाय दे आं बिहरबाय नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ दे ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार बिहरखांनानै जुदि आंनाव आखाइयाव फैसाया गैया दा बोरायनाव दङ बोरायासो साख्रि मावो नालाय एकाउन्टआथ' बेहाय थाखायो नोंबो साख्रि मावनानै नोङो हिनजावनो होगोन नामा एकाउन्टखौ हो एकाउन्टखौ नों होगोन हो नों एकाउन्टखौ होगोन हिनजावनो नों हिनजावनो एकाउन्टखौ होगोन आरो दाबायदियावहाय हिनजावनो होगोन हो नों हिनजावनोबो एकाउन्टखौ होगोन आरो मा दानबाय साला आंहा ओरैबायदि प्रब्लेम जादों दे हेल' माबायाव फैगोननो 4:30 आयु आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया आं गसाइगावनिसो होनखाबाय आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया मा जानो फन हरना नोङो गुमैनो नोंसोरनो फन हरना नोङो मा गोदावसो खोथागासिनो मानसि बुंलाय र' होमबालाय नों आब' फुरमेलानि जाथिबा आब' फुरमेलानाव बिहरनो हायोना आब' फुरमेलाना फिसालाफोरनोलाय बिहामजोफोरनोलाय
बिहामजोफोरा बिहामजोफोरा हाया दङ दा गावनि न'आव हाया दङ बिसोरो एसेबाव बिहरनो हायोना बेबो गावनि आब'ना बुंदों नों मोनबानो जाबायथ' औब्रा आं हरनो हायोब्रा ओमफ्राय बिगुमैयानो हमाखै फनानो डिउटियावसो दङ इनो होनो होब्रा बे लोगो खालामनाय ओंखाय डिउटियावसो मबाइला गालांदों र' दा 4:30टावसो फैगोन होनना बुंदों मानो थाखाय मोगालांगोन मानो थाखाय मोगालांगोन बुंलाय मानो थगाय जाखो बुंलाय नै डिउटियाव बिसोरो मोनाथ' समायथे मानो मोना आं मा आं डिउटि मावा नामा आङो हाबा हे सोरबा सोंहरलाय नोङो डिउटि मा सोर सोंहरो बिसोरनो डिउटिबा समायथे मबाइल लानो मोना सोर बुंदों आयु नंगौना नङा जाखोथाय सोर बुंदों नोंलाय माथो बे लोगोआहाय बुंहरदों डिउटियावसो थांदों होननानै दा साराय थिनथायावसो माबा 4:30टावसो फैगोन होनना बुंदों नोङो दा हरनो आरो खोन्थाना नोङो होगोन आं मा इमारजेन्सि नामबाय इमारजेन्सिया होमबा सासे फंबाय जानाय फैसा बिहरथ'बाय थादोंमोन माबादां होनना बुंबाय आं मासे फंबाय आयु हरना मानो बुंबा दहाय फैयाखौ नोङो हाबाब नोङो बिहरबाय ओइ आब' ओरैबायदि इमारजेन्सि जादों फैसा नांगौ होनना बुंहरबाय नोङो ओइ नों दालाय फैसा नांगौ होनना बुङाखै आङो हागोन नामा बुंदों नोंखौ हागोन आङो नामा औ जायखिया हागोन नामा होनदों आरो नों हायाना मोनसे एकाउन्ट बिहरना आङो होमबालाय र' नोंगुमैनाव माबागोरनि एकाउन्ट नाम्बार नोंनाव बिहरबाय आं दा बुबाय थाबाय आङो हा मानो होनांगौ जाखो सोरनो नों नांगौ नालाय नों बिहरबाय जेखन दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरदो होनबाय आङो नोंगुमैनाव सोंहरसै ओमफ्राय आंनाव हरथोंसै आं नोंनो हरसै बेबायदि आरो दा हनै बोराया आंना डिउटियावसो थांदोंबा नोंगुमैया दाथ' आंनि आखायाव फैसा गैयाना मिथिया दस मिनिट भितराव सुना हर होनना बुंदों आं खर' खालामनाङा आरो दा खर' जाबा आरो माबा जाहैगोन दा आरो दा असे फंबाय खोनाबाय नोङो औ ब्रा होमबा बेखौनोथ' बुंदों आङो मा होनो हेल' औ आं मा होनो बेखौ माबा खालायथाबनो औ बेखौनोथन आङो र' 4:30टायाव होनदों दा 4:30 नेनो हाया आङो खोनाबाय नोङो हाबा अबावथ' मोनना हरनांगौ आंलाय होनबालाय आयु नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जेखन आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसोर सहाय बिदों आब' होननानै मा केस नों मा गसाइगावनि मानि आबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलु-बालु नङा नोंखौ आं गिलु-बालुखौ जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो आरो मा बुंदों नोङो साख्रि मावलायलायनाया मानो बेबायदि एथ'ग्राम बिदि रागा जानांगौ हे साख्रि मावनानै बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होमबालाय हरदो हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो मा होनदों नोंनि बुरायखौ डिसमिस खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो आंना बोराया मा मावदों आंनाबा बोराया मा मावदों मा मावदों नों जोंखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बिदि खालायो आङो आंखौ जेबो खालामदों बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामनो खोनाबाय नोङो गावनि आवाज गंसे फंबाय खोनाबाय नोङो